जेनेबा जोंनि देहाफ्राबो स्ट्रं जागोन बिदि मावोब्ला साननानैहाय दा जोङो साफ्रोमबो बिमाफोर जों गामियाव संसार जानायनि मुलाम्फाया खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायबाय न'निफ्राय दिनैहाय आङो थांनो नागिरदों माखासे आइजोफोरखौ लोगो हमहैनो थाखाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आमटेका दैखरगुरियाव अब्ला थांनि हारसिं थांनो नाजागोन आरो सोरखौबा लोगो मोनोब्ला दखाननिफ्राय थिखानबो लांनो हागौ आं लोगोफोर लेट्स गो यस थावाबो गैलेलाय लोगोफोरनि गारिया खोलाहा थांलासो गाबोन सोनाय जासिगोन अब्ला लोगोफोर थांबाय थादिनि ओमफ्राय जोंनि गामिनि थासारि बे बोथोराव गयफ्रा सोरनिबा खाबाय सोरनिबा दंबावो नै यस एसे ग्रीन ग्रीन गोथां गोथां गामियालाय मोजां बांद्राय गरम जाया जोंनिजों बेनि थाखायनो गामिखौ मोजां मोनो गोबां मानसियानो लामाथ' ओरै साबसिनबाव माने ओरैथ' ब्लेक टपिं रिपेयार जाबाय बेलायनाय गामि सिं सिं बेफोरबायदि ब्लेक टपिं गोदान लामाजों सालायोब्ला बिराद मोजां मोनो गारियाबो खुनु आवाज जाया लोगोफोरनाय जाहैबाय जोंनि सा बाजार बोथोराथ' जाबाय गरम लोगोफोर दा उफाय गैला एसि अन खालामाला जाले दा ओमफ्राय बे जाहैबाय जोंनि मेन रड अन द वे टु चापागुरि आमटेका बाजार मोनबाय लोगोफोर जोंनि आमटेका बाजारा बेनोसै नै ओमफ्राय दिनैथ' समबार बाजार दिनमोन लोगोफोर आमटेका बाजारखौ बारबोनानै बेबायदि मोनफैबाय दंफांबारि माने जों मोनसिगोन दैखरगुरि गामि दैखरगुरि गामिया जाहैबाय मोनसे पुराना बर' गामि जाया 50 बोसोरनि बारा जानाय मोनसे गामि दे लोगोफोर बे समाव आङो दसे सम लानि क्रिकेट्सआ जाहैबाय इण्डियानि मोनसे फोथायजाथाव गेलेग्रा एप बेखौ रिप्रेजेन्ट खालामदों दिनेश कार्तिक परिमनि IPL बोथोरा जागायनायजों लोगोसे नैबे मार्च दानाव नोंथांमोना गाव गावनि खाफालखौ नायदो गुबुन गुबुन मेट्सफोरावहाय आरो देरहादो गिदिर नैबे क्रिकेट्सनि गेजेरजों बे खाबुखौ दानागार नायदो क्रिकेट फुटबल टेनिस आरो गोबां लाइभ मेट्सफोरखौ आरो नोंथांमोननि खाफालखौ गोरलैयैनो नायदो नैबे क्रिकेट्स एपनि गेजेरजों लादो 300 रुपिस राफिड बनास जइन खालामनायनि गेजेरजों आरो डिपजिट खालामदो गोरलैयैनो फन पे गुगोल पे आरो बेंक ट्रान्सफारनि गेजेरजों नोंथाङा एभिएटर गेमखौ मोजां मोनो नामा मोजां मोनोब्ला नैबेयाव खाबु दङ गोजौ बिरनानै गेदेर देरहानो थाखाय 50,000 केशबेक बनास हिसाबै आरो बेजोंनो जोबाखै नोंथांमोना लादो 50 फ्रि स्पिन्स जेलि गेमावहाय आरो 300 रुपिस साफ्रोमबो लोगोफोरनो रिफार खालामनायनि गेजेरजों रेजिस्टार खालामदो लिंकआ कमेन्टआव दं आरो आइफन 16 प्र मेक्स देरहानो हानायनि खाबुखौ लादो नैबे सप्ता खनफ्रोमबो क्रिकेट्स एपनि गेजेरजों लिंकआ कमेन्ट पिनाव दङ ओमफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे गामियावहाय फार्स्ट खारबोजेननायफ्राव बा गामि बानायजेननायाव मोनसे गोजाम दैखर दंखायोमोननो जायनिफ्राय बिथांमोना माने दैखरगुरि नाम लादों आरो अब्ला लोगोफोर आङो मोनफैबाय नै दैखरगुरि गामिनि बिखायाव नैबे सिगाङाव मोनसे फोथार दङ बे फोथारावनो जोंनि आइजोफ्रा ज' जानानै दं होनना बुंदों होमब्ला हाबलांनि ओरै आगदाजों जानानै दंजोबसै आरो नै आइजोफ्रा नै बिसोरनो नै गोराजोबखा माथो आइजोफ्रा बाब नै मावथि हान्जा होनो इसोरखौहाय अब्ला बिथांमोनानो नै बिथांमोनखौनो आङो लोगो हमनो फैदों जाहैबाय बेलायनो बिथांमोना बरायग्रोबाय नै हामबायसै गोजोन्थों बाजै नैबे बाजैयानो आसलखा बे ग्रुपनि बिदि आरो दा न'निबो मानिबो बांसिन न'नि गोजा मानसिफोर नुबाय आङो बेवहाय बे गामिनि आइजोफ्रा माने बिथांमोना मानि थाखाय थामथिम जानानै दिनै ज' जादों मोनदांखाबाय जानो हागौ आरो नोंथांमोना आं साबसिनै मिथिहोगासिनो दङ दा बिथांमोननि हानजानि नामानो जादों जाहैबायनो रुजु रुमु केटारिं ग्रुप बेबायदि आरो बेनो माने न'आव ओरैनो थाबाय थानो इनिस्टाय बाहेरायाव माने सम सम बाहेरायाव ओंखारनानैबो एसे फ्रात फ्रिदै खामानि मावनानैहाय एसे एनै रां आरजिनो हानाय गाव गावनि न'खरखौ सापर्ट खालामनो हानाय बे मिजिंखौ लानानै बिथांमोना दानानै लादों दिनैनि दिनावहाय रुजु रुमु केटारिं ग्रुप बे जाहैबाय आमटेका दैखरगुरिनि चिरां डिस्ट्रिक्ट दा नोंथांमोना नुबाय नै गासैबो गोराजोब माने गासैबो मावग्रा आइजोजोबखा नै नोंथांमोना नायना लानो हागोन बिथांमोनखौहाय नै गासैबो मोनसे गामिनिनो बिथांमोना मोनसे गामिनिफ्रायनो रुजु रुमु ज' जादों दा बे समावहाय नैबे बिथांमोन दैदेनगिरिफोरनाव आङो सोंनो सानदों दा नोंथांमोना आइजो जानानैहाय दिनै बेबायदि हानजा दानानैहाय बबेबा मावहैनो बा खामानि मावनो ओंखारनायनि नोंथांमोननि बेनि उननि बा सिंनि थांखिया मा उद्देश्यआ मा सिगाङावनो खुलुमबाय जोंनि बे
Swmdwn Borgoyary इउटुब चेनेलनि नायगिरि बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौहाय जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोङो जोंनि बेवहाय जमा जानायनि उद्देश्यआनो जाबाय माने जोङो मोनसे जोङो रुजु रुमु मोनसे मा होनो केटारिं ग्रुपखौहाय जों दानाय जादों आरो मानो होनब्ला जोङो समावहाय बिदिनो ओरैनो थानाय जायो बेखारैहाय बेनिखायनो जों ओरैनो थानो बानानैहाय माने जोङो एसे थाइसे थाइनै रां मोनगोन जेनेबा न'खरफोरखौबो एसे सुंथानो हागोन बेफोरखौहाय जोङो साननानैहाय माने जों दिनैहाय ज'यै ओंखारदों आरो जोङो रुजु रुमुयैहाय जेन जों बयबो जेनेबा जोंनि देहाफ्राबो स्ट्रं जागोन बिदि मावोब्ला बेखौ साननानैहाय दा जोङो गोरोबनानै माने बयजोंबो जोङो जों साफ्रोमबो बिमाफोर जों बिदिनो रायलायनानैहाय जों बे रुजु रुमु केटारिं ग्रुपखौहाय दानाय जादों आरो दा बेखौहाय जेनेबा आङो खावलायहरनो सानो जायफ्रा नायदों जोंखौहाय जायफोरनो हाबाफ्राव एबा बिदिनो मिथिं दावथिंफ्राव बिदिनो जानाय लोंनाय थायो नालाय बेवहाय जोंखौहाय लिंहरनो हागोन आरो जोंखौहाय बेखौहाय आङो खावलायहरनाय जाबाय। माने हाबा हुखा मिथिं दावथिङाव जानाय लोंनाय प्रग्रामावहाय बिथांमोना थांगोन हेफाजाब हैगोन मानो होनोब्ला प्रग्रामफोराव गिदिर गिदिर प्रग्रामफोराव माने गाव बेखौहाय खुरनानै होनायनि जेनाखि केटारिंनि खामानि बेखौ मावस'नो हायि जायो बे समाव बिथांमोना हेफाजाब हैगोन जाहैबाय आरो बेजों लोगोसे हेफाजाबखौ मोननायजों लोगोसे नोंथांमोननिफ्राय रांनि हेफाजाबखौ बिथांमोननो नांगोन जाय रांनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि न'खरखौहाय सापर्ट खालामनाय न'खर सुंथानायावहाय माने बेखौ बाहायगोन जिखुनु खामानि हालेवनायावबो माने बिथांमोना बेजों लोगोसे बे ओंखाम खुरनायल' नङा दा बिथांमोना मावगोन जाहैबाय दुब्लिनि खामानिफोरखौबो जेरैहाय खोथिया फुनाय माइ गायनाय माइ हानाय बेफोरखौबो बिथांमोना मावगोन दा बिनिखायनो जोङो निसिमानि मानसिफ्रा जायफोरनि दुब्लि गोबां दं मावस'नो हायै खामानि दं नोंथांमोना नायनानै लाखादो बिथांमोनखौ नै बिथांमोना गासैबो माने न'खर खुंनाय जोबखा फिसा फिसौ फेदेरनाय जोबखा माने बिथांमोना गोरों आखा फाखा जोबखा नायनानै नोंथांमोना सिनायखायो नोंथांमोनाबो गाव गावनि दुब्लिनि खामानिफोरखौबो जुदि थाबैनो खेबसेनो मावनानै फोजोबनानै लानो लुबैदोंब्ला दा बिथांमोना दं हेफाजाबाव नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो मिथिहोबावो जेब्लानाखि जों बे समावहाय जोंखौहाय हांख्राय हरगोन हाबायावहाय ओंखाम खुरनो थाखाय बे समावहाय हिन्जाव गोदानखौहाय बरायनो थाखाय एबा आलासिफोरखौहाय बरायनो थाखाय नांगौब्ला जोङो बेवहायबो माने जों मोसानानैहाय बरायगोन आरो बे हान्जाखौ लिंहरोब्ला नोंथांमोना एक्सट्रा अफार दङ एबा बनास दङ बेनो जाहैबाय बिथांमोना मोसानानै बरायनायनि खामानिखौबो मावफुंनानै होगोन जाहैबाय आरो नोंथांमोना नायदो बिथांमोनखौहाय माने मोसाग्रा बायदि नुयोना नुवा नायलानो जाबाय नै गासैबो बिराद माने मा होनो आइजो बिमाफोरब्लाबो बालें बालें मोसाग्रा गोजाखा आरो आंबो नुबाय बिथांमोननि मोसानायखौहाय बिथांमोना मोजाङै मोसानायजों माने बिराद फुरथियैहाय बिथांमोना मावगोन एबा बरायनायनि खामानिखौ मावगोनखौ आंबो सानदों आरो मिथिगौ बेहायबा प्रग्रामफोर बिदिनो गिदिर गिदिर लानाय माबानायाव जुदि जोंखौहाय हेफाजाब मोसानो बा माबा मोनसे हेफाजाब होनोबा जोंखौ लिंहरथों जों जेरावबो आवगायगोन ओमफ्राय जों हेफाजाब होगोन आरो माने जोङो जेरावनो हांख्राय जायो बेयावनो थांगोन माने जोंना होननाय नङा जोङो बेवहाय होगोन आरो न'खरखौ लाखिनायाव बा फिसा फिसौ फोरोंनायाव आरो न'खर फसंथायाव जोंहाबो मोनसे राइट थायो नालाय हिनजावफ्रा बेखायनो जोंबो बेफोरबायदि जुक्ति थानो बा खौसेथि जोंनि बिब' बिनानावफोरखौ खौसेयाव दोननो अनलायनायाव थानो थाखाय जोङो बे खामानिखौ मावनो ओंखारनाय जादों आरो बेनिखायनो जों जेखौखि हांख्राया जोंबो हेफाजाब होगोन हानायमानिखौ अननानै जोंखौ बयबो रायजो राजाफ्रा हांख्रायहरथोंसै बेखौनो जों खावलायदों आरो बेबायदि बिथांमोना एखे मिनि हाला हाला फुरथिनि मानसिखा आरो बिथांमोना बिराद माने मा होनांगौ बिराद रंजा बाजायैहाय गाजा गोमजायैहाय मावनानै हैगोन बिथांमोना रुजु रुमुयै नामाबो जादों जाहैबाय रुजु रुमु केटारिं ग्रुप बेनिफ्राय जायनो नांगौ स्क्रिनावनो कन्टेक्ट नाम्बारखौ नुगासिनो दङ बेयाव नोंथांमोना जगाजग खालामब्लानो मोननो हागोन नैबे बिथांमोनखौ रुजु रुमु केटारिं ग्रुपखौ अब्ला लोगोफोर आङो बिदाय लाथ'बाय नैबे बिथांमोनखौ बिराद माने फुरथि बिथांमोना दाना लाबाय बेबायदिनो फुरथि खामानिखौ मावहैगोन बायसै बयनिसिमबो दा गोसोआव लादो नोंथांमोना जायनो नांगौ लेंहरदो बिथांमोनखौहाय होमब्ला आङो ओंखारफिनैसै नैबे दैखरगुरि गामिनिफ्राय ओंखारबोफिनबाय लोगोफोर ओंखारबोफिनबाय फैनायबो गोरलैफ्रा माबा गेलेदो नै मा गेलेदों नोंसोरलाय मा गेलेदों बागुरुम्बासो थै नङा नोंथांमोना माबायदि गोसोखाङो बे दिना थांबाय जाहैबाय दानि गथ'फ्रा एसे खमसै गेलेनाया नै बेफोरबायदि गामिनि यावनि गथ'फ्राल' एसे गेलेयो खिन्थु गेलेनायखौबो नांगौ ना
फैनानै गय जाफैबाय आं आमटेका बाजाराव ओमफ्रायसो मैगं लानो नागिरदों बेवहाय लकेलनो आमटेका बाजाराव बेखौ फसायदों आं मैगङा नै मैखुन नुयो मा मैखुन आदा इयो मा मैखुन सेरफांनि गोथावखादा माबा होनांगौ जोगोलावरि गांसेसो होदेरदो औ ओमफ्राय मा होबावनांगौ हायोब्ला टमेट' थाइनैसो होदेरदो होमब्ला जाब्रेबा बैयावबो दंबावो नै बेबो सेरफां नै दिंखियाफोर आलुफ्राथ' एभेलेबल दा ओरैहाय मैगं फानो आरो जोङो नोंबो लायोखौ आदै लायोखौ मानो जानो हाया आं जायोलै मोननो लाङासै प्लास्टिकआव सोना हरदो ओमफ्राय दालि गोरलै दै जिगिजोंसो मोनजाजेनबाय ना फान्दा जोङो गामियाव संसार जानायनि मुलाम्फाया ओरैनो जाहैबाय नै बामि ना मा होनोमोनलाय थुरिसो ना बामि अनेक बहुतलाय नै एलेंगा ओइ आयं बे बेसे बे 20 थाखा 20 थाखा 20 थाखा केजि ओमफ्राय माया 20 थाखा बाव थब्लासेयाव हरदो दे थब्लासेयानो थोनाय नामा आंनोलाय बेसरा थावगोन ना थावा नंगौ नंगौ दे